खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 30 रांनि थाखायनो दानख्लाबलायनाय जाथाय बेदर फाननायाव 30 रां बारा लानायखौ लानानैनो बेदर फानग्रा आरो बेदर बायग्रानि गेजेराव गोबौ हाथियारजों दानख्लाबलायनाय जाथायजों बेदर फानग्रा मणि हाजरिका आरो बेदर बायग्रा प्रशान्त बारहयनि जोखोम बे जाथाया बिश्वनाथ जिल्लानि राङामाटी क'टालडांगायाव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बेदर फाननायाव 30 रां बारा लानायखौ लानानैनो गिबियाव प्रशान्त बारहय आरो मणि हाजरिकानि गेजेराव दान्थे बिदान्थे जाग्रोदोंमोन उनाव बे दान्थे बिदान्थेयानो बांनायाव बेदर फानग्रा मणि हाजरिकाया गिबियाव प्रशान्त बारहयखौ दानख्लाबग्रोदों बेबायदिनो सानैनि गेजेराव दानख्लाबलायनाय जाथाया जादों जाथायखौ पुलिसनो खौरां हरनानै पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै मणि हाजरिकाखौ हमदों आरो उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों प्रशान्त बारहयखौबो गिबियाव खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन नाथाय उनाव मोजां फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों गरेस्वराव लुथिनाय जाथाय सनाजों आबुं जानाय बेगखौ लुथिनानै लांदों सिखाव खावनाय जाथायनि सायाव गरेस्वरनि गाहाय लामायाव थानाय मात्रि ज्वेलारिनि बिगोमा कार्तिक साया फोरमायथिनाय बायदिब्ला बेगाव गासै 20 लाख रांनि सना दंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला सनानि गलानि बिगोमा कार्तिक साया गला बन्द खालामखांनानै बाइकआव गाखोनानै गावनि न' फारसे फैनो नागिरबायमोन बेयावनो गावनि आखायाव मैला नांनायखौ सुनो थाखाय थांथ'दोंमोन नाथाय बिथाङा जेब्ला फैफिनो अब्ला नुबाय बाइकआव आलायनानै दोननाय बेगा गैला 20 लाख रांनि गहेनाजों आबुं जानाय बेगखौ खावनो थाखायनो गिबियाव सिखावा ज्वेलारिनि बिगोमानि आखायाव मैला फोनांनानै होग्रोदोंमोन थिग बेबायदिनो सिखावा सोलो खालामखानाय बायदियैनो गलादार कार्तिक साया जेब्ला गावनि आखायाव नांनाय मैलाखौ सुनो थाखाय थांदोंमोन बे समावनो बाइकआव आलायनानै गालांनाय 20 लाख रांनि सना थानाय बेगखौ सिखावा लुथिनानै लांदों उनाव बे सिखाव खावनाय जाथायखौ लानानै पुलिसनो मिथिहोनाय जादों नाथाय सिखावखौ दासिमबो हमनो मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिखौ फिन हमदों बे खेबाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया रां लानायनि दायाव हमजादों आसाम मरिगाव जिल्लानि मयराबारिनि हातिमरिया एमभि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दिदारुल इस्लामखौ रां लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमा हमदों सार्भिस बुक आपडेट खालामनाय आरो लास्ट पे सार्टिफिकेट एलपिसि इसु खालामनायनि मुङाव रां दाबि खालामदोंमोन हातिमरिया एमभि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दिदारुल इस्लामा बेनि उनावनो सोलो खालामनानै रां लाखांनाय लोगो लोगोनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमा दिदारुल इस्लामखौ हमदों मख'नो गोनांदि दासान्दि रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमा राहा लागासिनो दङ नाथाय बेनि थाखाय नोंथाङा मदद होनो नांगोन माबा मोनसे खामानिनि थाखाय सोरखारि मावख'गिरिया नोंथांनाव रां दाबि खालामोब्ला लोगो लोगोनो रां होनायनि सिगां नोंथाङा खौरां हरनो नांगोन हारिया थायोब्लासो राजखान्थि खालामनो हागोन जोंनि आसामाव ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोर जायफोर बिजेपि दोलोजों जयैनो सोरखाराव दङ बिथांमोनहा जेब्ला बर'फोरा होखारजादोंमोन आरो बर'फोरनि न'आव बुलडजार सालायदोंमोन अब्ला बेनि सायाव फंसेबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेबो बुंनो हायाखैमोन बेनिखायनो बिथांमोनखौ सिनायनाया गोनांथि दं होननानै बुंथियो एबसुनि बारग' दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल फाउन्डेसन डे हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' एबसुनि दैदेनगिरि आरो दानि एजेपिनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया बिजेपिनि हेंथायै गोख्रों बिबुंथि लाखिदों आरो त्रिपुरानि कक बर'फोरखौ सांग्रांथि होदों बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि ओनसोलनि जेंनाखौ ओनसोलारि दोलोफोरासो मिथिगौ जेरै बबे गामियाव आरो बबे फरायसालियाव मा जेंना दङ हारियाव बेसेबां BA MA फरायनाय फरायसाफोर दङ सोरनि न'आव मा जेंना दङ सोरनि बिमा बिफाया बेरामाव गोग्लैनानै दङ उन्दै गथ'साफोरा फरायनो थाखाय बिजाब मोनदोंना मोनाखै साख्रि बाख्रि आरो लामानि जेंना बेफोरखौ गासैखौबो ओनसोलनि राजखान्थि हान्जाफोरासो बुजिगोन आरो सुस्रांगोन नाथाय बेफोर जेंनाखौ नेशनेल पलिटिकेल पार्टिफोरा बुजिनाय नङा दिल्लीयाव जि गेदेर राजखान्थिगिरिफोर जिरायनानै दङ बिथांमोनहा जोंनि ओनसोलनि जेंनानि सायाव साना आरो बुजिनायबो नङा होननानै बुंथि बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बिथांमोननि खर'आव MLAफोरखौ सोरखौ बायनांगौ आरो सोरखौ जेलाव फाथायहरनांगौ आरो माबोरै देरहानांगौ बेनिल' मन्त्र थायो बेनि अनगायैबो बिजेपि आरो RSSआ गामि गामि हाबनानै मुस्लिमफोरखौ गिनांगौ खृष्टानफोरनि एसटिखौ दाननांगौ बायदि बायदि बुंनानै बर'फोरनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नाजादोंमोन नाथाय जोंनि मेलेमजिबिफोरा बेखौ बन्द खालामदों होननानै फोरमायथियो कास्टम बसुमतारिया लोगोसे बुंथिबावदों दि बिजेपि दोलोआ जोंनि राजखान्थि मोन्थायखौ सेनो नाजादों आरो जोंनि हा आरो रांखान्थि जौगानायनि सोमोन्दैबो जेबो साना
बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन दि आसामाव बर'फोरा थागिबि आरो माब्लाबाबो होखारनाय जानाय नङा। नाथाय बिथाङा जेब्ला देरहाखांनानै सोरखाराव फैयो अब्लानो बिथाङा गुवाहाटीयाव थानाय ट्राइबेल जेरै बर', राभा आरो टिवाफोरखौ बुलडजार बाहायनानै होस्रांदोंमोन। नाथाय ओनसोलारि दोलोफोर जायफोर बिजेपिजों जथायै सोरखाराव दंमोन बिथांमोनहा जेबो बुङाखै। बेनिखायनो बिथांमोनखौ जों सिनायनो नांगोन आरो जों जोंनि ओनसोलारि दोलोफोरजोंनो ज' थानो नांगोन होननानै बुंथिबावो कास्टम बसुमतारी बिथाङा। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा सोरखारि साख्रि मोनजोबाबो जानो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। इन्जिनियार आरो डक्टर फरायनाय फरायसाफोरा जेरै गासैबो सोरखारि साख्रि मोनजोबा थिग बेबायदिनो टेटआव उथ्रिसारनाय गासैबो फरायसाफोरानो सोरखारि साख्रि मोनजोबाबो जानो हागौ। मानोना टेटआ मोनसे क्वालिफाइं एग्जामसो। सोरखारि फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय DLED आरो BEd जों लोगोसे टेट पासनिबो सार्टिफिकेट लानो गोनां जायो। नाथाय गासैबो टेट उथ्रिसारनायफोरानो सोरखारि साख्रि मोनजोबाबो जानो हागौ। मानोना भेकेन्सिनि खोथा थायो आरो टेट उथ्रिनायाव मोननाय नाम्बारखौबो लानानै बादायलायनायबो थायो। बेनि थाखायनो माखासे थालांनो गोनां जायो। बे थालांनो गोनां जानायखौ लानानैनो सोमावसारनो हुमखि होयोब्ला बेयो जुक्ति नङा होननानै बुंथियो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। नाथाय जायफोर बिजाथिफोरा थालांनो गोनां जादों बिथांमोनहा टेटनि नाम्बारखौ बांहोनो थाखाय फिन टेट आनजाद होफिननो हागोन। बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारिनि नाम्बारखौ बांहोनो थाखायबो राहा दं होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ। बेफोरनि अनगायैबो आसामनि सोरखारि फरायसालिफोराव गोनां जानाय डेस्क बेन्च, चेयार टेबोल, फिल्टार, फांखा बायदि बायदिखौ होनो थाखाय समाज सिबियारिफोरजों सावरायनो थाखाय साफ्रोमबो MLA-फोरखौ बिथोन हरदोंमोन सोलोंथाइनि मन्त्रि डक्टर रनज पेगुआ। MLA-फोरखौ बिथोन हरनाय लेखायै मैयानि सानसिमाव गं 7,000 सिलिं फांखा मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों आरो बेफोरखौ रायजो राजाफोरानो सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय होदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बिथांमोननि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो मदद होनो थाखाय ओंखारबोदों। बेनिखायनो गाव गावनि फरायलांखांनाय फरायसालिफोराव जि गोनांथि बे गोनांथिखौ नायनानै मदद होनो थाखाय बुंथिनाय जादों होननानै फोरमायथियो डक्टर रनज पेगुआ। लोगोसे सोरखारि फरायसालिनि थाखाय बेबायदि दान होलायनाय एबा मदद होलायनाया भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव जाखायो। नाथाय जोंनि रायजोआव बेखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामदों होननानैबो बुंथिबावो डक्टर रनज पेगुआ। डाइरेक्टरेट जेनेरेल बर्डार सिकिउरिटि फर्स BSF-आ साख्रिनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों। BSF-नि हेड कनस्टेबल रेडिअ' अपारेटर आरो हेड कनस्टेबल रेडिअ' मेकानिकआव थिसननो थाखायनो फोसावदों। गासै पस्टआ 1,312। बेनि मादाव हेड कनस्टेबल रेडिअ' अपारेटराव 982 पस्ट आरो हेड कनस्टेबल रेडिअ' मेकानिकआव 330 पस्ट। गोसो गोनां बिजाथिफोरा 19 सेप्तेम्बर 2022नि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। सोलोंथाइया थाखो 10 पास जानायजों लोगोसे रेडिअ' आरो टेलिभिजन नङाब्ला इलेक्ट्रनिक्स नङाब्ला कम्पिउटार अपारेटर आरो प्रग्रामिं एसिस्टेन्ट नङाब्ला माखासे आयदायाव 2 बोसोरनि ITI सार्टिफिकेट थानो नांगोन। नङाब्ला फिजिक्स, केमेस्ट्रि आरो मेथामेटिक्स आयदा लानानै थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो 60 जौखोन्दो लानानै थाखो 12खौ उथ्रिसारनाय जानो नांगोन। बैसोआ 19 सेप्तेम्बर 2022आव 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन। नाथाय SC आरो STआ 5 बोसोर रेहाय मोनगोन। हेड कनस्टेबल रेडिअ' अपारेटर आरो हेड कनस्टेबल रेडिअ' मेकानिकनि थाखाय आनजादा 3 खोलोबाव जागोन। गिबि खोलोबाव 20 नभेम्बराव रिटेन टेस्ट जागोन। नैथि खोलोबाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट आरो डकुमेन्टेशनआ 16 जानुवारि 2023निफ्राय जागोन। बेनि अनगायैबो हेड कनस्टेबल रेडिअ' अपारेटरनि थाखाय डिक्टेसन टेस्ट आरो पेराग्राफ रिडिं टेस्ट जागोन। बेनि अनगायैबो थार्ड खोलोबाव 15 फेब्रुवारि 2023निफ्राय मेडिकेल एग्जामिनेशना जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा rectt.bsf.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। बर्डार सिकिउरिटि फर्स BSF-आ पान्जाबनि इन्डिया पाकिस्तान सिमानिफ्राय गोबां हाथियार मोनदों आरो हमनो मोननाय हाथियारफोरखौ आयेन बेरेखायै पाकिस्ताननिफ्राय लाबोनानै भारतआव साप्लाइ खालामनानै गाज्रि थासारि खालामनो नाजानायनि सन्देह खालामनाय जादों। हमनो मोननाय हाथियारफोरा जाहैबाय BSF-आ फोरमायथिनाय बायदिब्ला गंथाम AK-47 राइफल्स, बेनि 6 मेगजिन, गंथाम M3 राइफल्स आरो बेनि 4 मेगजिन, 2 पिस्टल आरो मेगजिन। हमनो मोननाय बेफोर हाथियारफोरखौ पान्जाबनि फिरजपुरनिफ्राय हा सिङाव फबनानै दोननाय हालतनिफ्राय बोखांनो मोननाय जादों। हमनो मोननाय हाथियारफोरखौ सोर आरो सोरनो दैथायहरनो नागिरदोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो BSF-आ फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।